गोजां बोथोर जाबाय नै कम्बलबो लाखाबाय न' मालिकआ नै मालाय साजायजोबना लाखाबाय फुरा कमप्लिट सुना दोनबाय आरो ना एकदम थाबैनो जागासिनो बिथाङा बेखौबो देखायथारनांगौ जाहैबाय नङाबा So hello and welcome back to my YouTube channel. So लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बयखौबो बरायहरबाय. तो दिनैहाय लोगोफोर मोनसे शर्ट ब्लग लानानै फैदों आरोना. तो मा होनो माजबादावहाय थांनो नागिरदों. तो नायलांबाय था आरोना मानो थांनो नागिरदों मानो माल माथा लादों दा बुंलांबाय थागोन लोगोफोर. गोजां बोथोर जाबाय नै कम्बलबो लाखाबाय. ओमफ्राय आरो नै कम्बल गांसे दंबावोसो. स' लोगोफोर दायो मा होनो माल माथा लानानै न'निफ्राय ओंखारबोबाय आरोना माजबादनि थाखाय. थ' माल माथा लानानै माजबादाव थांनायनि मेन जाहोना लोगोफोर मा होनो जोंहानि बिबोनां माने बाजैनि बिनानाव आरोना बियो माने लोगोफोर मा होनो माजबाद नालाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मास्टार साख्रि मोनबाय आरोना नै दखानाव लाखिदों दसे दा पस्टिंआ बेना माजबादावसो नालाय न'निफ्राय थांलाय फैलाय गोजान जायो बेखायनो रुम भारा लाबाय आरोना थ' रुमाव दा बे माल माथाखौनो दोनहैनो नागिरदों आरोना. तो बेनिनो मोनसे शर्ट ब्लग लानानै फैदों भिडिअखौ नायलांबाय था आरोना ओमफ्राय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो शेयार साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामहर आरोना लोगोफोर. स' फाइनालि मोनफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा हाबलांसै नैबेयाव गोदान बिल्डिं लुदों बेयावहायनो आरोना गोदानसो दायो लुजेननायसो नालाय केन्डिडेटआ नै जानायानो जानाय मास्टारनि बायदेवा रुमा नैबे मोखांनियानो आरोना मा दङ नायनोसै. बिसना नैबे बाथरुम लेट्रिन गासिबो ना एक बार दै गगासिनो दासो बानायगासिनो बुस्थुआ. ओमफ्राय माखासे दंबावो जोंना फैग्रा बाजैमोन दं नालाय बिसोरो टाउनाव माबा माबि लायदो आरोना हाबबाय बिसोरो. रुमाथ' बहुत बरिया बारा गरम जानाय नङा थान्दा स' लोगोफोर मा होनो फेन ओमफ्राय नैबे गेस सका बेफोरखौ फिटिं खालामना गालांजोबगासिनो आरोना दिनै थाया उनाव थागोन आरोना दिनै फिटिं खालामजोबना साफा खालामना गालांगोन आरोना रुमखौ. जोंना बिहाव जाहोगासिनो खुलिलाय मारिलाय सोलोंनाय जानो नागिरा न' बे बारा बोरैबा मावथावाखै मावथ'सिगोन मेकानिक नङाबाबो एसे सोलोंनायदों फिसाजोनि खुसियावनो मेकानिक जादों आरोना न' मालिकआ नै मालाय साजायजोबना लाखाबाय फुरा कमप्लिट सुना दोनबाय आरोना बरियानो एकदम
थाफैनो जागासिनो बिथाङा नै बेखौबो देखायथारनांगौ जाहैबाय नङाबा दै लोंग्रा दै बथल आरोना ओमफ्राय नै बार जानायनि थाखाय फेन ओमफ्राय आरो फिटिं खालामनो बहुद दंबावो आरो नै थाबो लोंफैनो हागोन माजबादाव एबार दुर्गा फुजायाव फुजा जानो फैबा लोगो हमलांनो हागोन आरोना ओमफ्राय नै बिसिनानि खामानि दंबावो ओमफ्राय बे खिरखियाव पर्दा दंबावो आरो सात धालाय आरोना न'आ लोगोफोर गोजौआव नै बेबायदि बरिया थाबायथिंनो हागोन बार जानो थाखाय बिराद मा होनो लोगोफोर ब्लग लाबोयैया गोबावथार जाबायमोन ना ओमफ्राय ओरैबायदि गरमबोमोन बोथोरा गरमजों ओमफ्राय बोथोर सोलायनायजों गगा मोननानै माथोआ गोसा ओंखारा जादों लोगोफोर मा होनगोन दा दायो रुमखौ माखासे साफा खालामखांबाय ओमफ्राय माखासे बुस्थु लायबावनांगौ दं आरोना टाउनाव थांब्रबनानै आरो बेयाव रुमाव फैफिनगोन दायो दा थांनो ओंखारदों आरोना टाउनाव माजबाद टाउनाव थांफिनगासिनो लोगोफोर माखासे सामान बायनांगौ जादों आरोना लोगोफोर सामान जाखायोना माखासे बुस्थु नांदेरगौ जादों आरोना रुमनि थाखाय ओमफ्राय बेखौनो लांनो फैदों ओमफ्राय बायगोन आरो दा नोंसिनो देखायगोन मा बायगोन टाउनाव दसे बेरायनोसै बासन बर्तन नांगौ जादों आरोना नै लाबाय साराय लाबाय सारायखौ लाबोखादों आरोना धाखिनिल'सो लादों ओमफ्राय बेखौनो 100 बेसेबां मोनलाय 140 लाबाय आरोना लोगोफोर जोङो स्प्राइट लोंनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय दा पानिपुरि जादों माखासे जाबाय पानिपुरि जानोसै सोरबा हाबना थाफैलायगोन आरो garam mosla nैबे ताला गोदान लाबोबाय आरोना दामि नुखादों तालाखौ सना लगायदेरनाय आरोना ओमफ्राय नैबे मा होनो साराय खोबग्रा लाबोबाय रेक लाबोबाय बानायगासिनो आफाया एकदम जइन खालामगासिनो ओमफ्राय दा साहा लोंनोसै नै कमप्लिट रुम गोदानाव जात्रा आरोना नै सप्ता गोदानाव साहा लोंनोसै लाल साहा गाइखेरबो लाबोदों आरोना ओमफ्राय नै जों मेरिगल्ड जायो नै मेरिगल्ड आरो नै सिंग्रा दं बेयाव रुमा माबायदि लोगोफोर नायनानै कमेन्ट खालामहर साया जोंना रेडि नै एकदम गोसोमसो नुहरदों साहाखौ ब्लेक टि सिंग्राया गोथाव मानि रुमफोरा फिटिं जाजोब्बाय आरोना ओमफ्राय जोङो दायो थांफिनसै आरोना दिनै थालाङा आरो ओमफ्राय साननैसो उनाव थाफैगोन जोङो थांफिनसै ओमफ्राय भिडिअआ माबायदि आं मिथिला नायनानै मोजां मोनब्लाबा मा होनोमोनलाय लाइक शेयार कमेन्ट आरो साबसक्राइब खालामनानै हर आरोना लोगोफोर ओमफ्राय apa ini nih? Biskut saya biskut saya menjadi apa kemudian next apa saja ketahuan